औवा थुबा मोनसेखौ नायदो बे औवा थुबा बिराद गिदिर बे औवानि भेलुआ दङ बिदिनो 5.5 लाख बाय नों बिबाय नोङो 5,000सो बिबाय रयेल्टी जोंनो नांगौ 5,000 होनायाव जोंथ' थैया दा बेबायदिब्ला सिस्टेमा गभर्नमेन्ट सिस्टेम आच्छा सार दहाय जे माबा दिपेन बर'आ खुनु कम्प्रमाइज गैया होनदों बे फाग्लिजरा हा लानानै बेखौ बेनि सायाव मा बुंनो नागिरदों मानि कम्प्रमाइज जेनेबा बे हाखौ हगारा बिसोरबो गावसोर बे आदा कम्पानिखौ बानायथारगोन आरोखि आदानि कम्पानिखौ बानायथारगोन दहाय आं नुदों ससे नुदों आरोखि नङा दिपेन बर' बिथाङालाय रायजो राजानि जानानै बुंग्रा पाब्लिकनि स्पक्स पार्सन एबसुनि आफादगिरियालाय बेफोरबायदि रावखौ मानो बुंनांगौ जाखो बे बर'लेण्डआ बर' रायजो राजा गैयाबा बहा बर'लेण्ड जागोन बे बड'लेण्डआ बर' रायजो राजा गैयाबा बहा बड'लेण्ड जागोन सोरखौ लाना रायजो जानो सानदों बियो हा दा जोंनि गिनाया जाहैबाय बांसिन डेम'ग्राफि जाहैबाय सुबुं सानखोखौ लानानै जोङो गिदों दा जोंनि बे बड'लेण्डआव गोदो 1971नि सेन्सास मथे जोङो 70%नि गोजौआव दंमोन बे आखुर मोननैया एसटिया थामहिनबा नाफाम जाग्राया दिनै बियो फैयै फैयै 30%नि गाहायाव फैबाय होमबा लासै लासै ट्राइबेलफ्रानो गैया नन ट्राइबेलासो बांसिन ओमफ्राय बे मा जाहैगोन बे नोंनि 6 सेडुलाबो बोखारजाबाय गासिबो बोखारजाजोब्बाय बे भबिष्यतआव जोंनो रायजो नांगौमोन होननाय निजेबो एजेन्डायानो थानाय नङा बा केपासिटियानो थानाय नङा लामायानो थानाय नङा दा बेखौसो बासायनो रायजो राजा गोरिब गुन्द्राया बुजिदों दा बिथांमोना दस्रा बुजिबाथ' आलदा खोथा आरो नोंथांमोना रायजोजों दावहा नांनानै बुख्रुब सुख्रुब बुथारजोबनानैबाबो जेराव जोबथारजोबनानैबाबो जोङो बे हाखौ सेगोन आरो आदानिनो होगोन बे नोंथांमोननि भाषा जोंनि भाषायाथ' जों खावलायदों गभर्नमेन्टआ थाबैनो बुजिनांगौ आरो बुजिनायनि बाथ्राया ओरै बिथांमोना रयेल्टीखौ बोरै मोनगोन होनदों बे फैबा जोंहा ओरै मोनगोन साख्रि बाख्रि मोनगोन होनदों साख्रि बाख्रि गोबां होगोन होनदों बे आदा बनेन मोसाहारिया बे खोथाखौनो बुंदों मा नोंसोरो बे गोदो जिराय दङ बिदिनो थाबाय थानो नामा मालाय क'क्राझारा टाउन सहर जानानै गेदेर जाबाय आरो थिगैनो दं दे खिन्थु मोनसे कुइसनखौ आं होनो सानदों आरो बिथांमोना बे हाखौ जाय बेक्तिफ्रा हानि मालिक बिथांमोननो मावनानै जानायनि सुबिदाखौ खालामना होफैलाय बे बिगाबा हायाव बियो बे न'खरखौ फोथांनो हायो आं आखायनो होनदों आङो मैया दाखालिसो गुगोल्सआव नायनानै सबसे साबसिन माइया बबे होननानै नायनायाव नुदां इन्द्रनि दैलाङाव गायग्रा इन्द्रनि 7061 माइनि नाम्बारा दा बे माइया बिगायाव 18 मन जायो मिनिमाम आरो गोजौआव थांबावो आं दा बेखायनो होनदों दिनैनि टेक्न'लजि जुगाव लासै जोङो बे बड'लेण्डनि हालामाव बिगासे हायाव आबाद मावगासेयावनो जोङो 50 मन माइ दिरुनगोन दा बेखायनो गभर्नमेन्टआ जुदि जोंनो एग्रिकालचारनि राहाखौ खालामना होयोबा एग्रिकालचार डिपार्टमेन्टआ आबादारि डिपार्टमेन्टआ जुदि रायजो राजानो मदद होयोबा जों बयबो धोनि जों बयबो लेखा गोरों जों बयबो साख्रि बाख्रि आवला जों बयबो इन्डास्ट्रि कल कारखानानि मालिक जायो दा बेनि सुबिदाखौनो होआखै अके आदानि कम्पानिया फैबायलायनो आदानि कम्पानिया फैबाय मा केटागरिनि साख्रि होगोन बिनि माबा फोरमान बिलाइ दं नामा जों ओरै साख्रि 3rd ग्रेड 4th ग्रेड उमुक ग्रेडखौ जोंनो होगोन होननानै माबा लिरनाय दङ नामा दा बे लिरनायाबो गैया हा बे गामिनि रायजो राजाफ्रा बेखौ बोरै फोथायगोन नोङो प्रमद बाबा नोंथ' मानसिया अमर नङा गाबोन नोङो बोरायगोन दुब थैलांगोन नों थैनायनि उनाव नोंबा मा लिरदोंमोन आदानियाथ' आयु गिलौ बालौ नों 12 फुट 13 फुट वाल होबाय सारिय'फाले माबा कारेन्टनि थार सोंबाय आरो गेटआव नोङो सिआइएसएफ दोनबाय रावबो हाबनो हाया हाबबानो दौ गावजागोन हा साख्रि होब्लाबो होआब्लाबो मालाय बिसिनिसो जाजोब्बाय नालाय दा बेखायनो जोंखौ जानला मेनला माबा गुदि गैया बिजौ गैया गर गैया मा गैया साख्रि मोनगोननो इन्डास्ट्रि जागोननो केरेलायाव थांनांला तामिलनाडुआव थांनांला होननायखौ बे रायजो राजाया बुजिगोन बाफोर बुजियाब्रा दा बे जिनिसखौ प्रमद बिथाङा बुजिग्रोनांगोन जों दा खालामहोनाखैब्रा इन्डास्ट्रिखौ नांगौ कल कारखानाखौ नांगौ आंनोथ' होनबाय थादोंना कंग्रेसआ जुदि गभर्नमेन्ट दायोबा बे पर्बतजरा एरियायावहाय जोङो टेक्सटाइल इन्डास्ट्रि नर्थ इस्टनि देरसिन टेक्सटाइल इन्डास्ट्रि खालामगोन बेखौबो बै मियादि पाट्टा गोनां हानि नामजारि गोनांफोरनिफ्राय जोङो दाम गोसा फैसा होनानै बायगोन जाहाथे रायजो राजाया माहाजोन जायो गरिब गुन्द्राया धोनि जायो सुबिदा जायो दा बेना माबा गरिब गुन्द्राखौ उदैयाव जोनानै सेनो नागिरनाय बेखौ जों बोरै सयज' खालामनांगौ हाया दा दिपेन बर'आ बेफोर गासैबो खोथाखौ बुजिखानानै मानो अहं बाथ्राखौ बुंनांगौ आरो मा बे हामा जादों आरो